आइजोफोर माने नोंथांमोना गोबाङानो मिन्थिनो लुगैदों प्रिति नार्जारिया दाबो मानो थाखाय रिप्लाइ होआखै बियो मानो थाखाय गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दाबो पाब्लिकनो जेबो फोरमायाखै आं नोंथांमोननो खिथानानै होनो बड'लेण्ड निउसाव नुदों आरोना आङो गोदान आपडेट प्रिति नार्जारिया बेवहाय मा होनदों आङो स्क्रिनाव होबाय थाया आं फरायनानै देखायनि नोंथांमोनाबो फरायनानै नायबानो जाबाय भिडिअखौ पज खालामनानै नै बेवहाय होनदों आरोना माने मोजांबो नुवा नालाय नै मोलेले नुदों माने आं फरायनानै देखायनि बेयाव बुंदों एजिं एमजे इउटुबारखौ गिबि बिसि प्रिति नार्जारिया केस होबाय ओमफ्राय आरो होनबावदों सासे गथ' गोनांखा एनिथिं एमजे मुंनि इउटुबारा सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ लाना खारनायनि दायाव गिबि बिसि प्रिति नार्जारिया केस होबाय बेयाव होनदों आरोना ओमफ्राय बेवहाय एमजेआबो गोबां बायदिसिना बाथ्रा बुंदों नोंथांमोननो बेखौबो आं शेयार खालामगोन थ' बेवहाय बुंदों एमजेआ नै रे एमजेनि एमजेनि आरो ना एमजेनि इसोरनि पस्टफोरखौ जानला मानला स्क्रिनाव होजाया दै बिराद डेन्जार बिसोरो मिथिगौ ना कपिराइटफोरखौ ओरैनो इजियावनो हरलाबायो बिसोरो बिनि थाखायनो होजाया आं फरायनानै देखायनि नोंथांमोना पज खालामनानै फरायनानै नायबानो जाबाय सिनायखैबा आं फरायनानै देखायनि आरोना बेयाव होनदों आरोना कर्टआव मोजाङै बिजिरगोन गासैबो प्रुफ श' खालामनायनि उनाव जाय जायगायाव आंनि न'आवबो हाबा खालामनो पार्टि होनो लिंजाबाबो फैजायासै सिंनि खोथाखौ रावबो मिन्थिया आं मिन्थियो आरो प्रुफबो होगोन आं गासैखौबो होनदों आरोना एमजेआ होनदों सिंनि खोथाखौ रावबो मिन्थिया पाब्लिकआ आरो गोबां बाथ्रा बुंदों बेयावहाय नोंथांमोना फरायनायावनो मिथिनानै लादो थ' आं मोनसे खोथाखौ बुंनि आरोना एमजेआबो गोबाङानो सिगांफोरो मालायनि बिदिनो हिन्जाव खारनाय आरो गोरिब गुन्द्रानि न'खर थांनानै जोबोद गियानि होयोमोन जोबोद बुजायोमोन ओमफ्राय बे मानसिया दिनैहाय मानि थाखाय बिदि जाखो गावनि फिसा सासे दंखायो ना एथबां अन्थाव बाथाव फिसाला सासे दंखायो आरो हिन्जाव दंखायो हिन्जाव थाखानानै गथ' थाखानानै आरो मानि थाखाय बेफोरबायदि दिनै गुबुन हिन्जाव सासे लानानै बिदि खारनो मोनखो आरो सिरि बिसोरो लिंक थाखुमानानै लोगो हमलाय खुमाबाय थानाय आरो संनाय जायै मोनसे भिडिअ दहायबो नुबावदों आङो बेफोरबायदि मानि थाखाय लिलिमालाय खालामबाय थानो हाखो बोरै हाखो बिदि हिन्जाव थाखानाय सासे मानसिया अबेबा गामि सिंफोराव हमो बेफोर बाथ्राफोरखौ टाउननिखाय हमनो हायाखै आरो बर'सो ना बिसोरबो बर' आरो बै गामिनि मानसिफोराबो बर' होमबा हमनोबा गासैखौबो हमब्रा अबेबा गामियाव गोबां अबेबा मा जोंथिंजायनि दाबो हमो जों नुया बेफोरबायदि हाबा जालायालासिनो आरो जेनेबा हाबा जालायालासिनो बेफोरबायदि जमा थाबा गामिया खालाय जायोनो सुवा सुथि जायोनो गामियाव बिनि थाखाय हमो होमबा इसोरखौ मा इसोरना सुवा सुथि जाया इसोरखौ हमा इसोर बर' नङा हमनो थाखाय गुबुनफोरखौ हानायखिनिखौ बुयो नोंसोर हमै ना बेफोरखौ जेबो खालामनो हाया हमनोबो हाया अबाव थांखो बै बर'नि गिदिर गोलाव साफा सानैफोरा दादागिरिफोरा अबाव थांखो इसोरखौ हमा नामा माथो सोरबा मानसिफ्रा हमो हिन्जाव गोनांखा नोङो साला गथ' गोनांखा नों बोरै बे गथ'खौ बे हिन्जावखौ सिख्लाखौ बोरै लाबोनो हागोन होननानै थिग हमै बुनानै देखायो इसोरखौ मानो हमनो हायाखै मानि थाखाय हमनालाय गासैखौबो हम जायखौ हानायखौल' हमो हायिखौ हगारना होयो बिदि खालामनाङा मिन्थिबायना आरो एमजेआ होनदों गासैबो बे प्रुफफोरखौ गाव होगोनलायनो प्रुफ होबाबो जेबो जाया दायाव इयाव जे प्रुफ होबाबो जेबो जाया हिन्जाव थाखानाय समाव आरो सासे हिन्जाव लानाया बे आयेननि बेरेखाखा इयाव जेबो जाया दासो खिथाव अरा नांदों प्रितिजों फुल सापर्ट दङ जोङो होगोना हो मिन्थिबाय बेफोरबायदि जाबाय एसेबां मेगन गोसा एथबां बुजिनाय मानसियानो आं मोनसे भिडिअ देखायनानै होनि र' ओंखाम संनायजों मालाय नै नाथाय हिन्जावा मालाय ओंखाम संगासिनो हिन्जावा नुवाखै ओंखाम संगासिनो मालाय मा होनो इयो बुंग्रायाथ' गोबां बुंग्रा थांखागोन बुंग्राया जोबा थैजासेयाव होनदों होमबा नों मानो बुङोमोन मोनसे समाव हिन्जाव खारनाय हौवा खारनायनि बे गेजेराव मानि थाखाय बुंदोंमोन नोंनि भिडिअ मोनसेखौ नागिरबाबो मोनाखै आं बै मानसिफोरनिफ्राय मोनदों आरो ना मा होनदोंमोन इयो माबा जानांगौब्रा बुजिलायनांगौलायनो गावजों गाव होमबानो संसारखौ मोजां जालायनो हायोनो गावनो बुजायथारबाय आरो जेनेबा मानि थाखाय खारो हौवा थाखानाय हिन्जाव थाखानाय मानसिफोरा मानि थाखाय गुबुनखौ मानि थाखाय बेफोरबायदि नोजोरजों नायनांगौ मानि थाखाय खारो मानो हाबा जानांगौ बेफोरबायदि गावनो बुंबाय ओमफ्राय दिनै गावनो हिन्जाव गदाय लानानै खारबाय इदि जाबाय एफा गियानि मानसियानो सोरबा नोंखौ एसे मेगन गोसा होननानै मिथियोमोन आङो सिगांफोर मिथिबाय नों मेगन गोसाजों गोसा मिहिबो मारलै एमजेआ बिराद डेन्जार मानसिमार नोङो ना आसुरितसो
दासो खिबाव अरा नांसिगोन थ' नोंथांमोना मिथिनानै लादो आरोना गोबाङानो मिथिनो लुगैयोमोन प्रिति नार्जारिया केस होबाय जेबो जाया हिन्जावा फुल सापर्ट मोनखागोन हिन्जावानो देरहाखागोन मानो होनबा आरो एमजेआ मोनसे खोथा आं बुंनो सिगांफोरनो एमजेआ मिन्थिखायोमोन बेना साख्रि दंखायो आरो बिनि न'आवनो थांनानै हाबा जाहैदोंमोन माथो जुदि नोङो बेखौ जुदि नोंनि न'आव लाबोथारनो मोनबा होमबा एमजेआ बेखौ माथो हिन्जावखौ गावनि न'आव लाबोनानै गाव हाबा होगौमोन गावनि न'आव हाबा खालामगौमोन लाबोगौमोन होमबा नोंसो थांनानै गोरजिया थाहैदों बेनाव नोंसो हाबा जाहैदोंमोन नंगौना नङा बै समनि खोथाफोरखौ दा बावबाय नामा इदि खालामो आरो बेना साख्रियाबो ट्रेन्सफार जायालायनो मिन्थिखाजोबो प्रितियाबो मोनसे समाव क्लियारिफिकेसन होखादोंमोन बेखौ मिन्थिखानानैबो बियो बेजों हाबा जाहैदोंमोन ओमफ्राय गेजेर ससेयावसो बियो बेफोरबायदि आरो गोदाव सोराव खालामनानै बेफोरबायदि जाबाय आरोना थोस बिदि जाबाय ओरैनो मामुलि सानो हिन्जावफोरनि जिउखौ साख्रि मावबाबो बिफा गैयालासिनो सासे गथ'खौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआबो मामुलि नङा साख्रि दंबाबो मिथिबाय थाखा फैसायाल' जेनेबा थाखा फैसायाल' देरसिन नङा बे गथ'नो बिफाखौबो नांगोन मिथिबाय बिफाखौबो नांगौ जागोन हारसिं बोरै फेदेरलांगोन बियो बोरै गिदिर गोलाव बोरै बुजायलांगोन बे गथ'खौ बियो हारसिंनो थाखा फैसायाल' सब बुस्थुआव गिदिरसिन बे नङा मिथिगौ ना औ नंगौ थाखा फैसाखौबो नांगौ थेवबो बे हौवा हिन्जाव सानैजों अनलायनाय जेनेबा आं मोनसे खोथा बै प्रितिया दा गुबुन हौवा हाबा खालामगोन होमबा बे गथ'खौ बै हौवाया गावनि असे बिफा बायदि बे गथ'खौ मालाबाबो अननाय नङा मिथिबाय जों मेगनजों नुखानाय मिथिबायना बेफोरबायदि जाथायफोरखौ आरो नोंनि दि हिन्जाव गदाय लादों बैयो बेबो नोंनि बै सिगांनि फिसाखौ थोरै ना अनगोन हिन्जावाबो आसुरित मोनखादां मा सिस्टेमनि हिन्जाव थामारो जोंनि बर' हिन्जावफोराव फैसा लुबिया बिराद जायो जोंनि बर' हिन्जावफोरा फैसानि ओरैबायदि लुबिया जायो खायफा खायफा फैसानि थाखाय न' बां गोनांनि थाखायनो इउटुबारनि थाखायनो बेजों हाबा जादोंना बे हिन्जावा गथ' थाखानायजों बे नों हाबा जानाय लोगो लोगो बैनि हिन्जाव गिबिनि गोसोआ माबायदि गाबदों बेखौ नोङो एसेबो साननानै नायासै तेस इदि जाबाय मानसिया थ' बेखिनियानो मा शेयार खालामना होबानो जाबाय जोबजासिम नायनाय थाखाय गोजोननाय थाबाय थ' सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो फेसबुक पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय थ' बेखिनियानो बाय बाय